बोखांनायनि फोथांनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना दैदेन नेतृत्व होदोंमन जातिखौ नाथाय दिनै राजनितिनि नामाव दिनै एथ'ग्राबसिम गाहायाव थांगोन जों मालाबाबो सिमाङाव सानाखै आं व्यक्ति हिसाबै आङो इउजि सारखौ आं बिराद मान होनायमोन खालि इउपिपिएल मानसियाल' मोनगोन होननानै अपेन स्टेजआव लेक्चार होदों बिथाङा बे खुब दुर्भाग्यजनक बिथाङा सासे जाति दैदेनगिरि आबसु जानानै डाइरेक्ट इउपिपिएलजों समर्थन होनायनि थाखाय दिनै हारिखौ गावस्रा होबाय जों बिपिएफनि फिसाफ्रा दिनै आबसु नंला नामा आं बिथांनाव सोंगोन दिनै जातिखौ मानो बोखावखो बर' हारिखौ मानो बोखावखो नैबे इउपिपिएलनियाल' आबसु नैबे बिपिएफनि आबसु नङा बे होननाय भाषा जायाखै होनबा आच्छा दिनै जोंहा नेहरू बाजार सुबाइजार ओनसोल बा बेयो सिडली समस्तियाव जोंनि सुबाइजार पार्टआबो माखासे गोग्लैनायलाय दा जों बेहाय फुंनि 8 बाजिनिफ्रायनो जोङो मोनसे भट बिनाय हिसाबै सुद्ध कुमार बसुमतारीनि थाखाय जोङो मोनसे रेलि लादोंमोन बे खोब मोजाङैनो जालांबाय जोङो रायजो राजा बिथांमोनजों जोङो रायलायदों दखानदारफोरजों जों रायलायदों बिथांमोना बुंदों जे दानि सरकाराव जोंनि आर्थिक अबस्थाया फानलाय बायलाय बे बिराद गाज्रि जादों बिनि थाखायनो बिथांमोना दुखु फोरमायदों बिथांमोनाव जों सोंदों बिथांमोना मैगं फाननानै जाग्रा दखान होनानै जाग्रा बिथांमोननो जेरैबायदि प्रमद बर' सारा बुंदोंमोन जे बिसोरनो अनसुंथाइ होगोन नाथाय बिथांमोना मोनाखै होनना बुंदों बिथांखौ दिनै दुसिदों खोब दुखु मोनदों बिथांमोना दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा गावसिनि गोसोनिफ्राय जे बिपिएफ सरकारखौनो आवगयनिखौनो नांफिनगौ होननानै बिथांमोना जोंनो फोरमायदों आं बेखौ नुदों खुब दुर्भाग्य खोथा जाय बिथाङा सासे मन्त्रि रेसपन्सिबल पार्सन बे माने जों बायदि साधारन मानसि नङा बियो केबिनेटनि सासे मिनिस्टार बिथाङा एसे रेसपन्सिबिलिटि थानाया दिनै आनडेम'क्रेटिक भाषा जि जायगायाव बिथाङा मोनथिनांगौमोन दा इलेक्शन कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ एमसिसि बे समावबो बिथाङा जे अरुणोदयखौ खालि इउपिपिएल मानसियाल' मोनगोन होननानै अपेन स्टेजआव लेक्चार होदों बिथाङा बे खुब दुर्भाग्यजनक बिथाङा सासे जाति दैदेनगिरि गोबाव समसिम बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै थाबोदोंमोन जाय संगठन आबसुखौ जोङो जातिनि सिनस्रि होनना बुङो हारि बोखांनायनि फोथांनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना दैदेन नेतृत्व होदोंमोन जातिखौ नाथाय दिनै राजनितिनि नामाव दिनै एथ'ग्राबसिम गाहायाव थांगोन जों मालाबाबो सिमाङाव सानाखै आं व्यक्ति हिसाबै आङो इउजि सारखौ आं बिराद मान होनायमोन नाथाय आं दिनैनिफ्राय बे बिथांनि जिथु राव जि भट माने राजनितिक भट बिनायनि नामाव सिगिनानै मोनसे डेम'क्रेसि खान्थियाव बिथाङा सिगिनानै जोंनि रायजो राजा निरुपाय मानसि जाम्बा जाम्बिफोरखौ मोनसे प्रल'भन खालामनानै सिगिनानै बिथाङा जे माने अरुणोदयनि नामाव बिथाङा भाषा बुंदों जे इउपिपिएल नङाबा सोरबा बिपिएफ सोरबा कंग्रेस बिथांमोननो बे अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा बिथाङा जाति फोसाबनायनि खोथा बुंदों दिनै जोंनि बर' जातियावनो जुदि बयबो जुदि जोङो सांग्रां जौगाथाय जानांगौबा बयबो जुदि उन्नति जानांगौबा सोरबा खाना खुज्रा आरो अरुणोदय स्किमखौ माबायदि मानसिया नोंथांमोना केटागरिखौनो मिथिखागौ बे जाय मानसिया गरिब मानसि हा गैजायै जाय मानसिया फिसाय थैजानाय जाय मानसिया रान्दि जाय मानसिया बैसो जानानै थालांबाय खाफालाव गैया हाबा जायासै जाय मानसिया लेंगा खाना बेंगुरा बिथांमोन बायदिनिसो होनांगौ जुदि बर' हारिनि बा जोंनि रायजो राजा बिटिसिनि बिथांमोन बायदि गरिब गुन्द्रा दुखिया मानसिया जुदि थालांनांगौबा गरिबै थानांगौबा बिथांमोनाव लाख लाख बिल्डिं गिदिर गारि गिदिर सालायनानै दिनै जाति फोसाबनो होनना बुंनाया गावसोरल' देरख'नानै आरो नैबे गरिब मानसिफोरखौ जातिफोरखौ जों जुदि समान बोखांफायाबा जों माबोरै जाति फोसाबनाय जाति फसंनायनि खोथाखौ जों बुंनो हायो बिथांमोना बिराद गिदों जोंखौ बिपिएफखौ जायनि थाखाय जोंनि डेम'क्रेसियाव जोंखौ हुमखि होदों जाय बिथांमोना दिनै गिनानैनो अरुणोदय स्किमखौ इउपिपिएलनोल' होगोन बिपिएफनो होआ आरो आंथ' मोनसे खोथा बुंबावो दिनै 11 तारिख आरो 12 तारिख दा मोनानिफ्राय बिसोरो सिखाव हाबगोन बिथांमोना ओरैबायदि सिखाव हाबगोन 500,000 थाखा होनानै गरिब दुखियाफोरखौ माने बिसोरो भट आदाय खालामगोन 500,000 थाखा होनानै बिथांमोननि भटखौ आदाय खालामनो नागिरगोन ओरैबायदि आनडेम'क्रेटिक बियो इलेक्शन कड अफ कन्डाक्ट समाव बे मालाबाबो जानो हाया आरो बेजों लोगोसे आं मोनसे मानाव गेदेर दिपेन बर' सारखौबो आं बुंगोन बिथाङा राजनितिनि नामाव जाति फोथांनायनि खोथा बुंदोंमोन हारिखौ खौसेथिनि खोथा बुंदोंमोन दिनै हारिखौ बिथांमोना आबसु जानानै डाइरेक्ट इउपिपिएलजों समर्थन होनायनि थाखाय दिनै हारिखौ गावस्रा होबाय जों बिपिएफनि फिसाफ्रा दिनै आबसु नंला नामा आं बिथांनाव सोंगोन दिनै जातिखौ मानो बोखावखो बर' हारिखौ मानो बोखावखो नैबे इउपिपिएलनियाल' आबसु नैबे बिपिएफनि आबसु नङा बे होननाय भाषा जायाखै होनबा
दिनै आलदा आलदा खालामनाय जायाखै होनबा दिनै राजनितिकआव डाइरेक्टनो माबोरै इउपिपिएलनि समर्थन होनानै मोनसे जाति संगठना हारिनि छात्र संगठना दिनै माने डाइरेक्ट वान साइड बायास जानानै बेबायदि खोथा बुंनानै भट बिनो हाखो समर्थन होनो हाखो बे बिराद दुर्भाग्य खोथा जोङो बेखायनो कन्डेम खालामो बेबायदि खालामना जाय आबसु संगठन होननाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफाद होननाय लोगो लोगोनो जोंनि सारा नर्थ इस्टआवनो मोनसे उदाहरन होजानाय एग्जाम्पल होजायोमोन फिसा फिसा गुबुन हारिनि छात्र संगठनफोरखौ बिथांमोना बुंदोंमोन जे नै बेबायदि आबसु बायदि जानांगौ बे मोनसे एग्जाम्पल होजालायनाय बेबायदि खौसेथि जानांगौ जों ज' ज' मावलांनांगौ होननानै दिनै खिन्थु दिपेन बर' सारनि जिबायदि माखासे कार्यकलाप बिथांनि मावनाय बिथांफोरखौ नुयोब्ला जों माने जातिया जों दिनै रावबो जोंखौ माने बेबायदि गनायला गुबुन जातियाबो गनायला जोंखौ बिराद डाउनाव लांबाय आरो